Hi friends, welcome back to Jiri Brahma YouTube channel. आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ आरोबाव खेबसेबाव बरायनाय थाबाय। आं दिनैहाय एक्सारसाइज खालामगोन। नोंथांमोनहा आं माबायदि खालामो नायलांबाय थादो बिदिब्ला। मोदोमखौ बिराद गिलिर जानाय बायदि मोनबायमोन आङो आरो अजनाबो आंना एसे बारायनानै थादोंमोन आरोना। एक्सारसाइज खालामफुबाय थानायावनो गानानो जोबनानै होदों असाइसनो। दामफिनखानांसिगोन आङो गानखौहाय। गान दामाबाथाय खालामनोनो बाखायो आङो। दामफिननांसिगोन, उफाय गैला। दामफिनसै आङो। गोगोम बारल'खाबाय आङो। नोगोद हेसपेस मेंखादों आङो लोगोफोर। सिगां जिम लानायनि मेटआ गाज्रि जाजोब्बायमोन आरो दा लकडाउनखाय आङो मेट बायनो मोनाखै। दा अर्डार हरबाय आङो, मोनफैसिगोन आरोना। टावेलावनो खालामदों आङो, गोलोमदैबो फुगारनो मोजां जायो होननानै।
फ्रेन्ड्स जिमावबो थांथ'वाखै नालाय आङो दा ओरैनो न'आवनो माने हम वार्कआउट खालामबाय आङो ओमफ्राय बेसेबा गोबावसैमोन आरो खालामि आं बे बारलबाय थादोंमोन ओमफ्राय थेवबाबो खालामाखैमोन आरोना बिराद देरबायमोन आरो मोदोमाहाय ओरैनो थाबाय थाबाथ' जानानै ओरैनो थाबाय थाबा मोदोमखौथ' बिराद गिलिर मोनखायो आरो ओमफ्राय आङो दिनै खालामनानै एसे रेजें मोनबाय ओमफ्राय थेवबाबो एसे गिलिरा दाबो दं आरो बहा सानसेनो खारनो ओमफ्राय आङो फैयै गेजेराव जिमाव थांसिगोन ओमफ्राय दा जिमाव थाङैनि आगोलनो आङो न'आवहाय आङो फ्रि वार्कआउट खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनै फार्स्ट डे आङो बिराद एसे गोग्गोमैनो खालामनाय जादों आरो मेंलायलायनाय ओमफ्राय गोलोमजोब्बाय नै मेंबायबो आं बिराद मेंबाय आरो गोबावजों एक्सारसाइस खालामबायना मेंखागोन ओमफ्राय आं गाबोनहाय आरो खालामबावगोन ओमफ्राय दा बेबायदिनो आङो नोंथांमोननि सिगाङाव